थांनाय 12 जानुवारि 2023 इं अक्ट'खालि मोनानि 9:30 रिंगायाव गसाइगाव रेलवे स्टेसननि पार्किंखौ लानानै गसाइगाव टट' एस'सियेसननि मेम्बार आरो माखासे सुबुंफोरनि गेजेराव दान्थे बिदान्थे, लोगोसे एस'सियेसननि मेम्बारफोरखौ माखासे सुबुंफ्रा बुनाय आरो गाज्रि गाज्रि रावखौ रायनायखौ नुनानै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि लुंखा नार्जारि बिथाङा बादा होदोंमोन। बे बादा होनायखौनो बिथांमोना आक्रमन खालायदों। मोनानि खाबु लानानै बिथांखौ आक्रमन खालायसे खालायनानै बुदों, लोगोसे मोनसे सिनाय मोनै न'आवहाय लांनानै आरो बिथांमोनखौ बुहैनाय जादों। बिनि उनावहाय दख'रा आफादनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोना नागिरनानै मोननानै हमनानै लानानै फैनाय जायो जोंनि लुंखा नार्जारि आरो लोगोसे टट' एस'सियेसननि मेम्बारफोरखौहाय लानानै फैनाय जायो। जों उनाव मिथिनो मोनबाय, जाय बुग्रा हान्जा, जाय बुग्राफोर, बिथांमोनखौ गसाइगाव ओनसोलनि बा गसाइगाव एलेकानि मानसि होननानै जों मोनथिनो मोनदों। आरो बिथांमोना सिगां समावबो गोबां बेबायदिनो बेआइनि माने माखासे गाज्रि हाबा मावनायखौ जोङो खौरां मोनदों ओनसोलनिफ्राय। बिसोरनो जाहैबाय जाय दुथांफोर, जाय गुन्दामि खालायनानै मानसि बुग्रा, बिथांमोनानो जाहैबाय जलन्थ ब्रह्म, गेवलांफुरि गामिनि अरखि ब्रह्म, बर' बिनाखाता गामिनि अलंपिर मुसाहारि, रैसु मैगुरि गामिनि सुमु मुसाहारि, दावलिगुरिनि प्रान्जल ब्रह्म, गेवलांफुरि गामिनि। बिथांमोनानो जाहैबाय जोंनि गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि रांगिरि आरो गसाइगाव टट' एस'सियेसननि माखासे मेम्बारफोरखौ बुनाय। आरो बिथांमोनाखौ जोङो दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों। बिथांमोना बेवहाय थांनानै मानो जोंनि ओनसोलाव मोनसे दुंहाव थासारि सोमजिनो थाखाय बेबायदि हाबा मावदों? आरो लोगोसे दख'रा आफाद बा एबसुनि वार्कारखौ दिनै मानो बिथांमोना आखाइ होनो मोनखो? मानो आखाइ होनो मोनखो? ओनसोलाव बिथांमोना मोनसे गाज्रि थासारि सोमजिहोनायनि जे खाबु बिथांमोना गोबाव समनिफ्रायनो लाबाय थादों। दिनै ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै जोङो सोंखारिदों, क'क्राझार एसपि आरो क'क्राझार डिसि पुलिस बिफाना थाबैनो बिथांमोनखौ हमनांगौ, जे कालप्रिटफोरखौ थाबैनो हमनांगौ। बेनि थाखाय गसाइगाव पुलिस थानायावहाय एफआइआर होनाय जाबाय साबानि एगेन्स्टै, आरो गोबां दंबावो होननानै बुंदोंमोन। साबानि एगेन्स्टै दिनै एफआइआर होनाय जाबाय। थाबैनो पुलिस बिफाना बिथांमोनखौ हमनांगौ आरो आयेन बायदियै साजा होनांगौ। बेखौ दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै जोङो गोख्रों रावजों दिनैहाय जों सोंखारिदों आरो पुलिस बिफानखौ जोङो गुरै खावलायदों। बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम पुलिस बिथांमोना तदन्त खालायनानै जे जाथायनि आन्दोआव मा दङ, बेखौ बिजिरनानै थाबैनो आयेन बादियै साजा होनायखौ जोङो दिनै लुगैदों।